Oi, aja, mana nih? Mau kamu ronde? Masalah ini angga. Oi, logoper, so, guysman, everyone, Rajpur. So, guysman, everyone, Rajpur. जों दा नै अमितनिया मोनफैयो आरो ना सालोंलांदो मुरिजों दा नै मिस्टार हंआ लोंगासिनो दङ बारा लोंना दै फेगोन मिथिबाय आरो नै ओरैजाय दङ सानै आरो नै बिथिं दङ एक्टर गासिबो एक्टरजों मा सानैबो ब्लेक नोंसोर माने रायलायखानाय नामा ब्लेक होननानै गाननानै फैनाय लोगोफोर माने न' लुनायाव एसे रड नांबावगौ जादोंमोन आरो ना रड नांबावगौ जानायखाय आङो माजबाराव लांफैब्रबनांलायबाय ओमफ्राय बिदिनो सिमेन्टखौबो उनाव लांफैनांगौ जानोबो हागौ आरो ना आं दा नैबे दखाननिफ्राय लांफैदों नैबे नायनांगोन नोंथांमोना सुरिया सिमेन्टबो मोनगोन ब्लेक टाइगार दालमिया गासिबो मोनजोबगोन आरो ना ओमफ्राय रडआ बेलेगथिंसो गुदामथिंसो थिं गासिबो मोनजोबो आरो ना बेहाय आं दा माजबाराव दंफैयो आरो नै दै मटर पाइप गासिबो मोनजोबो सिङाव हाबबाय आङो बिलखौ आङो होबाय आरो ना बिलखौ होखांबाय ओमफ्राय दा लानानै थांसै आरो रडखौ टिं सिं मोनजोबो नोंथांमोना बेहायबो टिं सिं गासिबो नांगौबा मोनजोबो आरो ना रड शट गासिबो कयेलजों आं रडजों 10 mm नि लांफैबावबाय आरो ना दायो थ' लोगोफोर माने रड नांबावगौ जानायखाय आङो लांफैबाय आरो ना रडखौ हनुमान मन्दिर खाथियाव बेनिफ्राय एभेलेबेल रडआ बेहाय माने नोंथांमोना लांनोबा बेहायबो फैनो हागोन आरो ना रडबो दं कयेलबो दङ अंकल से बात किया मैंने बहुत अच्छा लगा अंकल ने मेरा चैनल को भी सब्सक्राइब कर दिया अभी ना कितने सालों से है यहाँ पर मजबाट पर आप जो बिजनेस करते हुए মানে হার্ডওয়্যার বিজনেস তো 93 প্লাস আমি আসু 1942 उस टाइम तो माँ का पेट में भी नहीं था 1942 মোর দেউতা আইছিল আচ্ছা মোর দেউতা 1979 ৰ ডেথ হৈ গ'ল মই তারপরে আছে ন মোর 61 তে জন্ম হৈছে এতিয়া মানে মই আচ্ছা 25 কইল দাইयो आङो लाबाय आरो ना कयेलबो ओमफ्राय रडबो 10 mm ये ना 10 mm हां ये आरो बिल्डिं बानायनायनि थाखाय माने एसे बिल्डिंग में तो 12 mm चाहिए ना 12 से कोई ज्यादा भी देता है इससे बड़ा भी 20 mm अच्छा ये तो 5 तला 6 तला दियार न डाঙৰ घर बनत 12 পিস এইটো হবতো ডাঙৰ আছে না এটাতে मोनसे माने लोगोफोर मोनसे रडआवनो 30 किल' जायो आरो ना बियो ओरैबायदि गिलिरखा गिदिर बिल्डिं थाखाय ओमफ्राय दा आं DI जों लांगोन आरो अभी DI से लेके जाएगा मैं दा थिखोखांबाय नै गारियाव DI जोंसो लांसिगोन आरो ना गावसिनावनो गारि दंखायो ओमफ्राय रडआ बुरजा नांबावगौ जानायखाय नै रड तो मेन घर बनाले न রড বালি সিমেন্ট এইটোৱে কাম আৰু পকা ঘৰৰ যেনেকা এটা মানুহৰ এটা আঙ্গুলি নহলে নহয় পূৰ্ণ নহল এনেকাই ডেভেলপ হৈ আছে মাজবাট এইয়া তালা ঘৰ বনাই আছে চাচোন বিল্ডিং এই ডেভেলপ जाबाय মাজবাটাबो ओइ आइजो मारानि बन्द' खालामनो होनदों गामसा लायनो आङो महारानि न'आव माथो होनलाय नै माइरंआनो दासिम बेसेबांल' माइरं फांखा होनाया जायो हिनजाव मोजांनि आखला दासिम बेसेबां मा खालामनानै थाया मबाइल थुनानै थादों नोङो सोरबाजों लाइन मारिया एकदम बिदि मबाइल थुनायावबा थिगथार मबाइला नुवाखै मायाव दोनफैदों सोरबा कल हरदों ओमफ्राय हमलायबावाखै मबाइलखौ खामानि मावनायाव दोनो अमा लाबाबो एकदम गुन्दै ना अमा लाबाबो एकदम गुन्दै बायनांबाय थायो आरो ना लोगोफोर फैसासो थांखाबाय थायो बेंकआव जमा खालामनायानो मोजां नोंथांमोना सोरबा अमा फिसिनो बायोबा ओमफ्राय दा गुन्दै बायनो फैलायबाय आङो देवबार सेन्टाराव गुन्दै दंफैलायबाय आरो ना बिराद गुन्दै नांगौ जायो बिदिनो गोबावजोंसो लांफैनाय जायो आं गुन्दैखौ
ओमफ्राय नायदो नैबे गुन्दै बेसेबो नाखि गुसि बेसेबो नैबेसे माइ लाबोदों आरो दा इथिंजाय सौगासिनो दं नैथिं फानगोन दा नोंस्रा गुन्दै फानगोन दा फानथ'वाहाय दा अमा माबैसे मानै दङ मानै ना बैसागुनि सफैदों आरो नैबेहाय माबै फानखौ लांसिगोन फानखौ लांसिगोन ओमफ्राय बै बाजै लांगोन आरो मा थां गैया बस्थासे जाखाबाय 20 थाखा हरदों अमाया माथो बिदिबा 600 थाखा केजि जानांगोन सेरसेयावनो अमाया 800 थाखा केजि दायो अमाया दामानो गैया दायो गैया बिराद दाम जाबाय गुन्दैयाथ' लाखांबाय लोगोफोर बस्थानै लाबाय आरो ना गुन्दैखौ ओमफ्राय दा आङो ना लांनो नागिरदों लकेल ना नैलाय लकेल ना सुगासिनो दं ओइथ' डाঙरथ' सुखौ ओइथ' सबसे डाঙरथ' अमा बेदर फानगासिनो अमा बेदर हाग्रानि अमा हाग्रानि जंगलर पाहारर हयতো पाहारर কিমান কিলো 200 হ্যাঁ না 150 300 হ্যাঁ 300 200 300 কিমান হ'ব 500 টাকা হ'ব দেখোন হ্যাঁ 500 টাকা কিলো এই নोंसोरो माबा हासार होनायसो फानोलै खेबालाय हासार होनायसो फानो नोंसोर नाखौ yang lokal China lokal. Lokal. Oh lokal. Udah kania. Nar kania. Hujume. Bang video hujume. Cala kania. Kautar dah. Kautar dah jauhnya. Kiman lebih 2 kilo? Kiman ra tam tuh gigi tuh. Gigi itu gimana kena? Gigi itu gimana? Itu gimana lagi? কি কৈছিলা না শাদি কৰিব মই শাদি কৰিম মাই গড ওয়াও আচ্ছা ক'ত পৰা আনিছে ছোৱালীটো ওদালগুৰিৰ পৰা ওদালগুৰি বুজুমে পাহাৰৰ ওদালগুৰিৰ পৰা আনিছে বোলে ওদালগুৰি উজুমে না কি কয় গুজুমে ওদালগুৰি গুজুমে কওকচোন কেনেকুৱা কয় হা সাঁওতালত কেনেকুৱা কয় ওদালগুৰিৰ পৰা হা মৰিবি এই হোৱা নাই নিচা কৈছে ইয়াত চবে গম পাবতো কমেণ্টত মোক জনাব না মানুহবিলাক এই হোৱা নাই বুলি ক'ব হাজুমেটোতো আহিবহে অঁ আহিব অঁ পাৰ্টি চাৰ্টি হ'ব আৰু ইয়াতে গছেনপুৰত না ক'ত সোণাপুৰ পাহাৰপুৰ একদম অৰুণাচল বৰ্ডাৰ মেইন বৰ্ডাৰৰ আৰু ন চাইনা বৰ্ডাৰ দে জোখক ইটো জোখক ডাঙৰটো হা হুচ 60 টকা হয় নেকি এইটো নহয় 2 কিলো 2.5 কিলো হোৱাটোৱে মই সেইদিনা 50 টকাতে লৈ আনিছে ओइ लोगोफोर स गाइसमोन एभ्रिवान रायजोफोर गुन्दै लाबोबाय आरो ना आं दायो बस्थानै हाम्फेया माबा जाबाय अमा फायखारि अमा फार्म खुलिबाय आरो ना हाम्फेया ओमफ्राय नै फिसाखौ हाम्फेनो मा लाबोदों आङो गुगुनि बिहरदों ओमफ्राय पकरि बिहरदों बा जानायखौबा नालाय माबायदि जानायाव गारि बियो ओरैसै ओमफ्राय ना लाबोदों आं मासे नायाबो सेरसे जाजोबा आरो 800 ग्राम दं जायाबा ओमफ्राय मा दंमोनथाय थालिरसो थालिर गोमोन बरियाखा थालिरा
मुलि होयो आरोना अमृत सागर गोदैथार मोनब्रैजोबलायनाय थालिराबो अख्लायसिन बे जानाया बस्थायाव माबानायसो थोस ओमफ्राय इयाव मा दं दे दुन्दिया नोमा जोगोनारा नै थांसैसो फान्थाया लोगो हमनो लोगोफोर नोंथांमोना दाखालि बावै जोंनि मिउजिक भिडिअ शुटिं नुगासिनो दंमोन ना दा बेखौ माने जोङो मनडेयाव जोङो रिलिज होसिगोन आरोना दिनैबो जानो हागौ मनडेआ आं दिनै माने सानडेआव बानायदों आरोना भिडिअखौ बिनिफ्राय जों दा माने माबायाव थांगासिनो दङ हरसिंगायाव दिनैथ' सानडे नालाय माने गाबोनसो आगारगोन नालाय आं बे भिडिअखौ गाबोनबाथाय दिनै जागोन आरो ना गाबोनबाथाय दिनै माने दिनै मनडे बिदि जागोन आरो दिनै सानडे नालाय ओमफ्राय दा नै जोंहा मिस्टार हं बसुमतारी फैदो जों दा थांनोसै वारि दं आदा देवजित एक्टर ओमफ्राय जों दा थांसै आरोना आं ड्राइभ खालामनो नागिरदों ससे र' पुरा गारिया नै पुरा धामाका खारगासिनो दङ ओमफ्राय ड्राइभारखौथ' नोंथांमोना सिनायखायो नुवाखैनो ड्राइभारा डेन्जार बे सिगाङाव हेलिकप्टार सालायोमोन ना हेलिकप्टार सालायोमोन ओमफ्राय दा हेलिकप्टारखौ बाद होबाय बियो एसे बोरायबायबो नालाय मानसिया दा एसे काराव नांथाबबाय आरोना बियो मानसियानो खावलाया मा खख्लेब जालायबाय नों मा ओंखाम जायाना मानसिया नङा लिट्रिआव बांद्राय हागौ नामा नोङो नों फिफा जानायानो आं फिफा जानायब्रा नों फिफा जानाय आं फिफा जानाय एखेसो नङा होमबा जाजोबा माने एखेखौनो सानना लाबानो जाबाय नङा होमबा नै दा जों थांगासिनो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बुरि बाबा दुरुं आरो नै ओरैजाय दङ सानै आरो नै बिथिं दङ एक्टर गासिबो एक्टरजोब मा सानैबो ब्लेक नोंसोर माने रायलायखानाय नामा ब्लेक होननानै गाननानै फैनाय जार्सि गानाखै जार्सि अके बरिया आरो नै जोंनि डाइरेक्टर सारा माबा टेनसन दङ नामा गार्लफ्रेन्डजों रायजादों नामा नोंलाय बेरे फुंजाखै आं माने गाखोनो बायो गारि गाखोनो र' गारि लाखिलै गालांदो थ' बाखि खबर मोजां दा सानैबो अके थ' नै जोंहा ड्राइभारा दे दारि साफ्रेलायनाय ना लागाव लोगोफोर जों दा मोनफैबाय आरोना अमित ब्रनियाव दा अमित फंबायनाव मोनफैबाय ओमफ्राय जोङो एडिटिंखौ एसे खालामनानै लाग्रोसै ने आदा ओंखारनानै लाग्रोसै जोङो चलो स' गाइसमोन एभ्रिवान रायजोफोर जों दा नै अमितनियाव मोनफैबाय आरोना सालोंलांदो मुरिजों सालोंनानै जोंना नै मिस्टार हंआ लोंगासिनो दङ बारा लोंना दै फेगोन मिथिबाय नामा आरो गोदान सावबाय बेना पार्टि अनदा एबार मा मोनलाय नङा रड साइड जालाब्रा एबाराव फैगासिनो दं नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दा साजों मुरिजों लोंलांदो मानोबा फैयामोन नोंबा दासो जागायहांदों आङो ओमफ्राय नैथिं जोंहा आदा दङ बारा लोंना दै आदा फेगोन जोंना अमित ब्र हाय नरदोब्रा एडिटिंआव पुरा बिजि आरोना कालार ग्रेड खालामगासिनो दं जों दायो मोनायावसो मोनफैबाय जोङो माने टाइमानो गैया नालाय आदायाबो डिउटियाव थांबाय थायो ओंखायनो दिनै फैस्राबाय आरोना गाबोन फुङाव फैनायनि खोथा दंमोन फुङाव दा सिखारनो रोंनाय नङाना 8थायाव सिखारखायो आङो बोरै फैनो ओमफ्राय दा र' एडिटिं खालामग्रोना लानोसै जोङो दाहायनो आपल'ड होनोसै ओमफ्राय गाबोन नुनो मोनगोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालामदो आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों थांनानै नायदो आरोना फुल भिडिअखौ अमित मोनाव थांनानै भिडिअ इडिट खालामखांनानै कालार ग्रेडिं एसे खालामनांगौ दंबावोमोन बेखौ खालामखांजोब्बाय ओमफ्राय दायो जोङो रेस्टुरेन्टआव एसे ओंखाम जानानै लानो नागिरदों आरोना दा टाइमाबो जाबाय 11ता जाबाय बहुद मोनाबाय आरोना जोङो दहाय 4तासोआवनो थांनायमोन ओमफ्राय नैथिं जोंहा आदा हाबफैबायानो नै आदा ओमफ्राय बिथिंजाय जोंहा प्रडिउसार बाबु दङ डाइरेक्टर सार दा थांगासिनो दायो लोगोफोरजों ओंखाम जानो नागिरदों आरोना ओमफ्राय मा होनोथाय बेखौ फान्थाव फ्राय नाफामसो बारा होनदों इदिखौ बोरमा बेदर जायो आङो बोरमा नेक्स्ट जागोन आं दायो लाबोगासिनो दङ बोरमा बेदर ओंखाम जालाय औवा बागानाव पार्टि
खालामग्राथ' बागान गेजेराव दे बुंदो जेबो बुंथ'ला आङो थिनदो रायजोफोर बाय बाय हो माला फैगोन पार्टि अन दा थापा थाप जाबाय र' लाजिनाब्रा नोङो बिफा जानोसै साननैसो उनावनो मास मोननैसोल' जासै माने देखायाखै बिथाङा मा जानो फुदुं बेदर মাছ খুঁজিছিলোঁ মাছটো হ'ল নেকি মাছ খুঁজিছিলোঁ মাছ मास आसोना नेকি जानाया माने बेदर जाया आरोना जायो जानाया सम मोनसे उपाय गैयाव जानांगौ जायो बेनो दा देलाय जाबाय थादो जोङो नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो माने DK दैमारि प्रेजेन्टआव फैगासिनो दङ जोंनि एलबामा बिथाङा सापर्ट खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आङो चेनेलनि लिंकखौ नायबानो जाबाय अ फार्स्ट टाइम नालाय नोंथांमोनाबो एसे सापर्ट खालामदो आरोना खोन्थाहरदो मारै जादों मारै जादों मारै जायाखै एक्टिंफोरा खिन्थाहरदो उपाय गैया माने 10 मिटार गोजानाव थाबाबो जोङो 1 इन्सियाव थानो होयो आरोना आदाखौ जोंना करिय'ग्राफि ना डाइरेक्सन स्क्रिप्ट डाइरेक्टर सारसोब्रा बस सार गासिबो आरोना दे मानो होनो आंना मोनफायाखैलै दे ओंख्रियानो मोनथाम मोनब्रै दङ बेखौ जाथ'नोसो जाबाय केक'सलाय ना किबा कोई असले ना आपण ছাগলী খাব না নাই ৰুটি ৰুটি ছাগলী নাখায় ছাগলীটো হাফ ছাগলী নাখায় মানে খাসি খাব खासि मानोथ' बर'आव बै माइ हाग्रा खासिखौसो होनोलै बेखौलाय बोरै जानो हानांगौ बेथ' लहासो देब्रा नों मा भिडिअ लाबाय थाखो मानसिया बिराद बोसोन गोसो जाबाय बैसागु बायदिसो मोनबाय खोमा दिनै पार्टि होगासिनो आङो 100K नि एडभान्स पार्टि होखाबाय आरोना जेडेक्सनो जेडेक्स नङा मिस्टार हं हं जि हं दे नांगौ आसोलफोर लागायना होदो जाबाय दसथ'सोआ बोरमा बेदर लाबोबाय आरोना दायो दसथ'सो जानांगौ इसोर जायाब्रा आङो दोखो मानजिगोन इसोर साथामखौबो मानजिगोन आं बेखौनो हायाखै थारमाने